खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव आफगानिस्तानाव मोनसे गोहोगोरा बांग्रि मावनायनि सायाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ, मैया एबा थांनाय समबार खालि 6.3 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिया आफगानिस्तानाव सोमावग्लुंदोंमोन, जायनि जाउनाव बेबायदि गिख्रंथाव बांग्रि मावनानै खमैबो 20 सुबुंनि जिउ खहा जादों होनना सुलुङा मिथिहोदों आरो रैखाथि होनाय खामानिया सोलिबाय थानायनि जाहोनावबो गोबां जोखोम जानाय आरो न' बां बायनाय अनजिमाखौ नुनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायगानि बिबानगिरिफोरा खौरां बिजोंनो फोरमायनाय बायदिब्ला गोबां सुबुंफोरा जोखोम जादों आरो बे गिख्रंथाव बांग्रिया समबार खालि सानजौफुनि 1 रिंगायाव आफगानिस्ताननि 5 लाखसो सुबुं अनजिमा थानाय माजार ए शरीफनि साखाथियाव जादोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। आमेरिका जिअलजिकेल सार्भेनि बायदिब्ला बे बांग्रिनि गोहोआ 6.3 गोथौथिया 28 किल'मिटार 17 माइल आरो बेखौ अरेन्ज एलार्टजों थाखो खालामनाय जादोंमोन। तालिबान सरकारनि सावस्रि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला 530निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना फोरमायदों तालिबाननि सावस्रि बिफाना। सुलुङा फोरमायबावनाय बायदिब्ला बांग्रि मावनायनि जाउनाव जायगानि गोबां थागिबि सुबुंफोरा न' बांफोरखौ गोग्लैजानो गिनानै लामायाव ओंखारबोदोंमोन आरो गोबां गिखांनाय समखिखांनाय सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे समाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दं होनना सुलुङा फोरमायदों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव आफगानिस्तानाव मोनसे गोहोगोरा बांग्रि मावनायनि सायाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ, मैया एबा थांनाय समबार खालि 6.3 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिया आफगानिस्तानाव सोमावग्लुंदोंमोन, जायनि जाउनाव बेबायदि गिख्रंथाव बांग्रि मावनानै खमैबो 20 सुबुंनि जिउ खहा जादों होनना सुलुङा मिथिहोदों आरो रैखाथि होनाय खामानिया सोलिबाय थानायनि जाहोनावबो गोबां जोखोम जानाय आरो न' बां बायनाय अनजिमाखौ नुनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायगानि बिबानगिरिफोरा खौरां बिजोंनो फोरमायनाय बायदिब्ला गोबां सुबुंफोरा जोखोम जादों आरो बे गिख्रंथाव बांग्रिया समबार खालि सानजौफुनि 1 रिंगायाव आफगानिस्ताननि 5 लाखसो सुबुं अनजिमा थानाय माजार ए शरीफनि साखाथियाव जादोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। आमेरिका जिअलजिकेल सार्भेनि बायदिब्ला बे बांग्रिनि गोहोआ 6.3 गोथौथिया 28 किल'मिटार 17 माइल आरो बेखौ अरेन्ज एलार्टजों थाखो खालामनाय जादोंमोन। तालिबान सरकारनि सावस्रि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला 530निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना फोरमायदों तालिबाननि सावस्रि बिफाना। सुलुङा फोरमायबावनाय बायदिब्ला बांग्रि मावनायनि जाउनाव जायगानि गोबां थागिबि सुबुंफोरा न' बांफोरखौ गोग्लैजानो गिनानै लामायाव ओंखारबोदोंमोन आरो गोबां गिखांनाय समखिखांनाय सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे समाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दं होनना सुलुङा फोरमायदों।